हाग्रामायाथ' जाम्बासो बियो एखेबारे महामुर्ख हाग्रामाया महामुर्ख ना बेफोरबायदि बुंदों बिथां फेरेंगा रनजित बसुमतारिया दा गावनि सोद्रोमा गावनि MCLA बिथांमोननि बाथ्राखौ सानाखै बिथाङा पार्टी वाइसआव लानानै बाथ्राखौ बुंदों बियो रनजित बसुमतारिनि गियान आखल आखु माने जोंथ' जाम्बा माबा माबि होनबा जोंखौ दानो माबा माबि होनगोन जाय हक पलिटिक्सआव बिथांमोनना गिदिरजों गिदिर होलायगोन नालाय रनजित बसुमतारि EM मिस्टार फेरेंगा NDFB आफादनि माने लिडारमोन सानसे समाव आं मख'बाय थानाय जादों आफादनि बाथ्राखौ NDFBनि बाथ्राखौ लाबोफानाय जाबाय थादों सरि क्षमा खालामदों NDFBनि जेसेबां लिडारनिफ्राय केडारसिम बिथांमोननिसिम क्षमा बिनाय थाबाय मानो होनना बुङोब्ला दिनै रनजित बसुमतारिया सासे पलिटिशियान नंगौ रनजित बसुमतारिया पलिटिक्सआव कय बोसोर दासो 5 बोसोर मस्ट जुनियर BPF पार्टिया दिनैहाय बेसेबां बोसोर जाखो जागायजेननायनिफ्राय एकर्ड खालामजेननायनिफ्राय बिसोरो 2 बोसोर इन्टारिम ओमफ्राय 15 बोसोर पलिटिशियान बहुत अभिज्ञता दङ दिनै BPFआ हाग्रामायाबो अभिज्ञता दङ रनजित बसुमतारिया सोरखौबा जाम्बा होननानैथ' लाब गैया दा थाङै थुङै गावनो जाम्बायाव गोग्लैहैगोन आदुवायाव गोग्लैहैगोन गावनो माब्रै होननानै बुङोब्ला आं बुंनो नागिरदों नैबे ससे क्लिपखौ नाय रनजित बसुमतारिया NDFBनि न'खरफोरनो मा होगोन होनदोंमोन मा प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ ससे क्लिप्सखौ नायनानै लाग्रो मोनफ्रोमबो NDFBनि मुङाव मुंख्लं जानाय मुंख्लं न'खरफोराव जोङो सासे करि सरकारि साख्रिखौ जोङो होगोन आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसुरेन्स होबाय आं बुंलायला बियो खुद रनजित बसुमतारिया जेब्ला केम्पेइन खालामदोंमोन NDFB आफादनि सोद्रोमाफोरनो मा होगोन साख्रि होगोन होनदोंमोन ना होनो हादों NDFB आफादनि सोद्रोमाफोरा कमेन्ट खालामहर जेसेबां कमेन्टआव लिरनानै हर साबिसेनो साख्रि होखो रनजित बसुमतारिया गाव खुद बुंना लानाय खुगा बियो आं बुङाखै बिखौ साख्रि होगोन होननानै रनजित बसुमतारिया बुंनानै लानाय बिथाङा जुदि जायफोर NGO थानाय सोद्रोमाफोर बिथांमोननिखौ दासिमबो मावफुंना होनो हायाखै जायफोर NGO दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआव जोंनि आफादनिनो सोद्रोमाफोर दंजोबो बिथांमोननिखौ दासिमबो मावफुंना होनो हायाखै नंगौना नङा बे चेप्टारखौबो आं दोनथ'नोसै दानिया बिथां नैबे MCLA सानजारां बिथाङा UPPLआवनो थानानै खामानि मावदों 5 बोसोर जाबाय सिबाय बिनि EMखौ मानो होनो हाया नों सासे दिनै BPFनिखौ माबा हाग्रामायाखौ जुदि नोङो जाम्बा होनो हादोंबा नों दिनै नैबे सानजारां बिथांनि जिहेतु EM बिनो मानो बुंनानै नों मानो होनो हाया होनबा नों सोर जाम्बा जाखो सोर सियान जाखो आं बुंनो थाङा नोंखौबो जाम्बा होना आङो खारन नों आंनि पलिटिक्सआवहाय आंनि बहुत सिनियर नालाय 5 बोसोर दिनै जाबाय कमप्लिट ना अभिज्ञता दङ नोंहा 5 बोसोर अभिज्ञता बे आरोखि ओंखायनो सानजारांनिखौबो नोङो जुदि EM बिबान होनो हायोब्ला सेलुट मारिगोन आं नोंखौ नोंनि न'आव दाउ खासि हैगोन आं नोंनोथ' दाउ खासि नांगौ नालाय बोसोरथाम बोसोरब्रैनि रनजित बसुमतारि सारनो हैगोन आं बेखौ एकदम आरामाव हैगोन आं बिनो दाउला खासि मासे हैगोन आं बेखौ रावबो मोनजानाय नङा बेबानल'सो मोनजागोन बे थ' बाथ्राया बिथाङा मालायखौ गावनि सोद्रोमा MCLAफोर दङ बिथांमोननो EM बिबान सावरायनानै बुंनानै होनो हाया नै दाखालिसो जोबहां समाव बिथां सावरायग्रा सारनो दाखालि मोनसे फिसा बिबान मोनसे होनानै होदों
बे मालाय गावनि MCLA बिबा फान्डजोंलाय बेसेबां मा होनाय मोननांगौमोन बै समावनो किन्तु नों बिखौबो खालामना होआखै नोंथ' बिखौ दा बिना जाबाय दे जा एसे एनै मोनबाय थिगैनो दं बिहा गावनि समस्तिखौ नायदोंबो नायाखैखौ होनना बुङा आङो नायाखै बे बाथ्राखौ बुङा किन्तु बिथाङाबो गावनि डिपार्टमेन्टआव जाफैनाय गावनि डिपार्टमेन्ट आरो लोगोसे MCLA आव थानाय गावनि फान्डआव बेसेबां फैयो बिजोंनो फिसा फिसौ माबा माबि होनानै दोनदों नोंथ' हरथारनाय रेकर्ड गैथ्रालै NDFB नि सोद्रोमाफोरनो NDFB नि जाय सोद्रोमा जोंखौथ' थांबा हैद नोंथ' BPF निसो हैद नों उमुखसोलै हैद जिरायनो होआ बे गियाना नोंनाव दङ दिनै नोङो नैबे बिथां सानजारांनो मानो रायलायना होनो हायाखै सानजाराङा सिबाय बियो गेजेर ससेयाव केस होलायदोंमोन UPPL खौ बिनि उनाव दाखालि ओंखारनायनि थाखाय एप्लिकेशनबो होलायनाय जादोंमोन बिबान हंगारनाय जादलायदोंमोन थिग दिनै माबा मोनसे होनानै दोननानै दिनै मानो नों EM खौ होनो हायाखै बेसेबां बोसोर नेनानै दं 5 बोसोर नेनानै दं सानजाराङा दिनैसिमबो नोंनि मस्ट सिनियर आफादावबो बियो सिनियरसिन नोंनिबो बहुत सिनियरसिन बेफोरखौ जुदि सिन्ता खालामोबा सानोब्ला नोङो बिथांनो EM खौ होगौमोन नों मालायखौ जाम्बा होननायनि सिगां डिभाइड खालामनो लिंनायनि सिगां नोङो गावखौबो एसे दांनाय मालायखौ बुंनायनि सिगां सोरबा नैबे सोरबा हाग्रामाखौ बुंनायनि सिगां नोंबो एसे दांनायनानै नाय मानो नोंनि माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ हाग्रामाया मानो रिप्लाय होआ खारन बियो सिनियर नोंनि मस्ट सिनियर बियो 15 बोसोर बियो सिनियर नों दिनै 5 बोसोरल'सो नोङो 5 बोसोरावबो नेक्स्ट इयाराव नोंनि पावारा थागोन ना थाया बेखौबो साननो गोनां खोनासंनानै लानि एसे बिथां डायनामिक लिडार बिबो सासे डायनामिक लिडार बर'नि मस्ट पलिटिशियान माने बिथाङा रन्जन दैमारिया जेब्ला सिजफायाराव फैयो अब्लाना गावसोर सिजफायाराव फैयाखै जोंनो खालामथारसिगोन जोंनो माबा माबि खालामथारसिगोन रन्जन दैमारिखौ लानानै गासैयाव माबा माबि फेसबुकआवहाय बायदिसिना लिरग्राया नों रनजित बसुमतारी नङा होमबा बिनि लेखाया आंनाव दङ नों नायनो हागोन र' आं खोन्थागोन माब्लाबा नायना लानि जोंना रनजित बाबुनि माखासे बाथ्रा बुंनाय बिथांमोननि सोरबा हाग्रामायाथ' जाम्बासो बियो एखेबारे महामुर्ख हाग्रामाया बिथांनि इन्टेलेक्सुवेल टप मस्ट BPF इन्टेलेक्सुवेल दङब्ला नोंथांमोननि चेनेलाव बेखौ डिबेट खालामनो थाखाय आं दिनै खावलायदों नोंथांमोना दिनै लोगो मोनोबा बावैसोनो नोंथांमोननि चेनेलाव डिबेट खालामनो थाखाय बे बेलायावहाय आं बिथांमोनखौ चेलेन्ज खालामबाय